जोंहा बेदर संनाय जालायबाय बयलार बेदर मस्ला देनोसै गरम मस्ला चिकेन मस्ला बे आलुखौ होगोन गरम मस्ला आलु होगोन आरोना बयलार बेदरखौ दाहाय नायलांदो मागोनि खानाया दिनैसो जोंहा मागोआव जायाखैना जोंहा सुबिदानि थाखाय मोनजायामोन ओमफ्राय दिनैसो जासिगोन आरोना 7 थारिखआव मागोनि 7 थारिखआवसो जन' गन' खालामसै जोंहा दाउ पेन्दा बेयाव माबेसे दाउ पेन्दा दं मिथिगौ नोङो भेन्दा गोजा बायनानै लाबोदों जोंहा चिकेन जानो होननानै 14टा दं इयाव 14टा पेन्दा सेबथामखा सेबथाम बियो सेबथाम बे अर्डार होदों ना बेखौ अर्डार होदों पेन्दा अर्डार होबाय ओमफ्राय दलायलाय ना मागोआव जायाखैना जायगायाव सानसेनि दायो संसिगोन आरोना अदाबाव संबाय थाव बुरजा नङाबासो जाखानाय नङा बियो ना नांगौबा जासिगोन बुरजा जाबायलै इयाव एसेल' मबाइलाव एसेल' नुयो थावफोरखौ बियो मा बुस्थुमोनथाय बानलु बे बानलु गुन्दै हाइजें सामब्राम गुफुर गरम मस्ला जिरा ओमफ्राय नै चिकेन मस्लाखौ दा मोनहाङाव होनोसै ओमफ्राय माबाबो दङ एसे गोथाव जानायनि बे थाबाबो बेखौ होयोबा मस्ति जायो आरो मस्ति जायो थुलाना आलुखौ एवग्रोनोसै बानलु गुन्दै होबाय ओमफ्राय चिकेन मस्ला लगायबाय आरोना इयाव पूरा गुदुं जाबाय बेदरखौ एवनानै लाखानायखाय बेदरखौ जों होथ'वा बेदरखौ आलुखौसो एवग्रोगोन आरोना माने आलुखौ होग्रोनानै इयाव बेदर दरनै दरथाम दङ इयाव मोदोमल' पेन्दा ओमफ्राय नैबे पेन्दाल' आरोना से दरनै थाम दरनै आलुजों मोननाया नङा मानो होनना बुङोबा होयो मा जानायसै जि बरिया लागायनानै आलुल' दे नोंथांमोन आलुखौ खायसे इदिसो संनानै जायोना खायसे दरसे सातटा दाउ बयलारनि आथिं दं बेयाव आथिं गांखं अर्डार होनानै दोनखादोंमोन आरोना दखानाव अर्डार होनानै दा जाबासो मिथिगोन गोथावा माबायदि नोंथांमोनहाबो जानोबा जोंखौ कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर नायनोसै दैखौ ग्लब ग्लब गोदौ होबाय स' लखबबाय रुगारनाय जाबाय आरोना
राफोद जायो आरो राफोद जायो गोरा नोंथांमोना जायो सानथाम सानब्रै सानबाबाबो दोननानै जानो हागोन एरबाबो जेबो गेब्लेनाय नङा आरो थाब गेब्लेया जों दा दै होनोसै दैखौ सिगां खनसे जाबा आथिङाव गंग्रान जा आथिङाव गंग्रान जा जाबाय दैया Kenapa? Harus nggak? Ini. Dikasih bentar lagi. Daun hendah. nih berat dari jas kan adanya Ini sih gini. Ini. Roli mana nunggu sih punya. Labu masih. dari जों ओंखाम जासिगोन हायावनो जागोन जोङो Ayo saya terus kan. ओंखाम dari जासिगोन आरोना माबादि Bola. गोथाव मोदोम ना Berapa dari mana? nih Lalu ustaz. saya dulu sudah penda Aku sisanya aku kan buat itu banget. oncom lanjut ayo मोदोम उखुन्दैया जि खुदों Kecil mulai. Dakhli bae siri-siri nah holain aku. Main ini jangan ikut. Naik kok dengan. आं अननायखौ देखाया दे Kau pindah lain nih. Makan ada na. Dasar.